hello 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 ma hello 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 hi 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 लोगोफोर hi लोगोफोर हाय लोगोफोर दिनै जों मोनसे गोदान भिडिअ लानानै आरोबाव फिन खेबसेबाव फैलायबाय नै नोंसोरो थाम्बनेलाव नुनानै मिथिगौ जानांगौ लोगोफोर मार्टिना जे दैमारिया सोर हु इज मार्टिना जे दैमारि मार्टिना जे दैमारिया सोर नै जोंना मार्टिना जे दैमारिया जोंहानि फिसाजो नै मार्टिना जे दैमारि हाय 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 मार्टिना जे दैमारिया जोंनि फिसाजो तुझसे दूर क्यों जाऊंगा तेरे पास मैं आऊंगा मैं भी तेरा दीवाना हूँ दूर से ही मनाऊंगा तुझसे दूर क्यों जाऊं जोंहा मार्टिना जे दैमारिया नानिया फिसाजोआ दायो 8 month कमप्लिट जाबाय 8 month 1 day 8 मास फ्राय पुरा कमप्लिट जानानै दायो 8 मास 1 दिन जाबाय आरो पुरा दायो बेखौ आङो मा फुं ब्रेकफास्टआव ओमफ्राय फुङावहाय ब्रेकफास्टआव बेखौ फिथाइ सामथाइ जाहोयो ओमफ्राय आरो बेलासे बेखौ सेरेलेक जाहोयो ओमफ्राय बिदिनो आरोबाव बेलासे आरोबाव 6टासोआव आरोबाव खनसेबाव फ्रुट बेबायदि ओमफ्राय बेबायदिनो जाहोगासिनो दङ आरोना ओमफ्राय दायो बियो गेलेनो हानाय जादों एसे गाव गसंनोबो हानाय जादों मायबा हमनानै दा बिदिनो आरोना दा सोंथिया जाबाय दा जोङो जोंनि फिसाजोनि नामखौ मानो मार्टिना जे दैमारि दोनखो ना मार्टिना जे दैमारि मानो दोनखो बेनि नामखौ लोगोफोर मार्टिनानि ओंथिया जाहैबाय डटार अफ मार्सनि फिसाजो दा बेबायदिनो मार्टिना मुंनि गोबां गेलेग्राफोरबो दङ बेबायदिनो बिसानि बिफाजों आंजों रायलायनानै बेबायदिनो जोंहानि फिसाजोनि नामखौ मार्टिना जे दैमारि दोनबाय ओमफ्राय दायो नोंथांमोननि अननाय होयोबा नोंथांमोना आरोबाव माबाफोर माबायदि गथ'खौ केयार खालामनानै लाखिनांगौ बेबायदि जुदि जोंनिख्रुइबो आरोबाव बांसिन इनफरमेसन दङबा नोंथांमोना जोंखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय माबायदि जोथोन लानांगौ सासे गथ'खौ दा बेबायदिनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जोंखौ खिन्थाहरबानो जाबाय दा जों हानायखिनिखौ जोथोन लागासिनो दङ दा बेबो दा बेखानैसो थिगानो दङ लोमजानाय साजानाय जेबो जाथ'वाखै दा बेबायदिनोसै आरो ओमफ्राय सासे बिमा जानोबा आरो सासे गथ'खौ मोजाङै लाखिनोबा बिराद खस्थ' खालामनांगौ जायो बिराद खस्थ' खालामनांगौ जायो बे खस्थ' खालामनानैसो सासे गथ'खौ मोजां फेदेरनो हायो बेबायदिनो आरो मोजां मानसि बानायनायावबो बिराद खस्थ' जायो बेबायदिनो लोगोफोर जोंहानि फिसाजो बिमा बिफा साथामनिबो टाइटेला बेलेग बेलेग दै मादि नांदो जोंहानि फिसाजोनि नामखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहर बिदिनो दा आंना नामा रुनु सरगियारि बिफाया दानसोरां बर' ओमफ्राय फिसाजोआ जोंहा मार्टिना जे दैमारि दा बेबायदिनो साथामबो जोंहा टाइटेला बेलेग बेलेग जाहैबाय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना होमबा नायनानै मादि मोनदो जोंखौ कमेन्ट खालामनानै खिथाहर आरो जोंनि भिडिअखौ उनाव नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला तेरे पास मैं आऊंगा मैं भी तेरा दीवाना हूँ दूर से ही मनाऊंगा तेरी मेरी कहानी नहीं बन गई मैं तेरा हो गया तू मेरी बन गई चाहता दे मोहल्ले च तेन ले जा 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 नी दा
दा नोंथांमोननि सिगाङाव दिनै बेसिकेलि जोंहानि फिसाजोनि नामनि ओंथिखौनो जोङो देखायबाय आरो देनां माने बिनि जा ओंखाम जाहोनाय माबायदि जोङो बेखौ केयार खालामो माबायदि बियो गेलेयो बेफोरखौ जोंखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो माने भिडिअसफोरखौ हायोबा टाइम मिलायबा सम मिलायबानाय जोङो भिडिअसफोरखौ देखायबाय थासिगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय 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 बाय